औ उम उम हा सोरथो फन हरबाय थादोलै आंखौ दसथि देनाय जोंनिया लाखिथ'नोसै सोरबा गोदान नाम्बारजों आंखौ फन खालायबाय थादोंलै रिसिभ खालायनि र' हेलौ सोरमोनथाय हा माथो दानना होबाय दहायनिफ्रायनो फनखौनो खालायगासिनो सोर मारबा फन खालायबा खालायनानै मानो बिदि दानना होखो मानसिफोराबो जाद जादलै उन्दुनोसो ओंखारसोबाय दसे उन्दुथ'नोसै खोनालै राहुलजोंबो दिनै मार गोबाव रायज्लायखाबाय रायज्लाया दिनै बेसेबा गोबाव रायज्लायबाय नै हरलायबाय खोना फनखौ हेलौ सोरो हेलौ अ आङो बिबारिनि बायसोसो रायज्लायनांगोन माने बिबारनि मानसि माथो दिहुननांगोन आङो बिदि रायज्लायबाय थाबा अबावबा आंनि माथो होनानै खम मोनगोन आङो माबा माबा सोर माबा माबालै अबेयाव नांदों फना अ माबा गोबोरखि भारायाव नोंलाय अबेनिफ्रायथ' फन हरदोंमोन आङो बिलाइपारानिफ्राय बिलाइपारानिफ्राय ए जोंहानि आलासि दं माथो बेयाव नंगौ नामा आंलाय माबा गुबुनखौसो फन खालायदोंमोन नोंनियावसो नांबाय रं नाम्बार जाबाय दे सरि दे जेबो नङा दे आयुहाय हेलौ रखर माथो बिबारनि हेलौ स्टाइलाव रायज्लायनोनो बावदों आङो र' एबार बिबारनि स्टाइलाव रायज्लायनि र' मा मुं नोंनिया मुंखौबो खिन्थालायनांगौ खिन्थालाय आंनि मुङा टिन्टन मा टिन्टन औ नोंनियालाय माथो हे आंनि मुंखौबो सोंदों आंनि मुङा बिबारि बिबारि बिबारिनि मुंखौ खोनानाय बायदि मोनदों आङो नोंहा बिलाइपारायाव आलासि दङबा खोनानोबो हानाय नोङो आलासि जाफैनायाव औ नंगौबो जानो हागौ दे औ र' नै थांगासिनो दे अब्लालाय दोनथ'नोसै मालाबा रायज्लायलायगोन दे दे एसेबां हेन्डसाम सेंग्रायानो आंजों रायज्लायदोंलै लाफाथिबा नोंबो माथो बिबारि बायदि रायज्लायनो रोंगौलै बिबारिनि स्टाइलाव जा सोदोंबो बारा रखर बा एसेबां सिरियास खाना आं मानसिया बिदिनो आङो बिबारि जानानै सानफ्रोमबो रायज्लायबाय थासिगोन फोथायना लानांगोन आङो बिखौ खिबा खुरै गेद्दा गेद्दिबाबो रखर आरो मालाय सेंग्राया बिबारिनि नामखौ खोनानाय बायदि मोनदोंनो बा बिदिबाथ' मोजाङानो बिबारिनि मुं लानानै रायज्लायनायखाय माबा सेंग्राया रायज्लायदों माथो माबाहाय बिबारिनिया सेंग्राफोरनि राहि दङ खोना बेनिखायनो आङो बिबारि जाना रायज्लायनायखाय सेंग्राया जि मोजाङै रायज्लायखादों बाला दानियाबा रोखोर बिबारिनि मुं लायै लायै सानफ्रोमबो रायज्लायगोन आङो गोदैयै याहु बिबारिनिखि जय हो बिबारि माबा मुंखौ खोनानाय बायदि मोनबाय थादों आङो खोनानायाथ' खोनाखादों आङो बिनि मुंखौ नाथाय सोरमोन आं बावबायलै रायज्लायनोलाय एसे मोजां रावफोरा मोजांथार र' आरो खेबसे सानबावनि र' आङो बिबारिया सोरमोन र' जोंबा जायबा न'खराव ना बायनो थांदोंमोन बिनि मुङासो बिबारि नङामोन ना बिमा बिफादि गैया बिसोरहा नंमारगौथ' बिनो नामालै आङो दायो बुथरखौ सोंनांगोन र' आंनिबा बिनो जानांगोन बिनि मुंखौसो माबा आङो बिबारि ना मा रखम मोनदोंमोनलै आंबो मोजाङै सोंहरासै ना दा बुथरनियाव फन खालायनानै मोजाङै सोंहरनांगोन र'
अ र'नै आयै नै थांगौ ओइ खानजं थौना जोंनिया बिबारि लाहानाव थांनि थै थांसाबबाय आङो मानोरा थै मानो थांलाबायनोसि जेबो खामानि गैया मा गैया लासिंसिंनो माबालै खानजं बिसोरहा बे टाइमाव मैखुन बेरसोयो मिसाखौनो मैखुन नागिरहैनि थु थै थाङालै आङो नोंहा थांनोबा थां ओइ थुना खानजं मानो बिदि ओइ दसथियानो बिदि जायो आरो ओइ थाङालै आंहा न'आव खामानि दङ ओइ देलै दे थाङाबा था आंहा हारसिंनो थांगोन हाव थाख्ला दैसो माथो मा खौरांलै आदै अबाव थांनो नागिरदों हारसिंनो आरो मादैयालाय अबाव मादैया सग'आनो फाखोसे थांना फैनि र' गैयालै नोंसा मादै गैया आलासि जानो थांदों फैयाखै दहाय फुङाव फैगोन होनदोंमोन गैया फैयासै ओमफ्राय आदै नोंहालाय माथो मोखाङानो सोम सोमथार मा 10,000 फैसा गोमानायखौ दाहालागै मोनाखै नामा नागिरनानै बे खावना लांनाय फैसाखौलाय अबावथ' मोनबावनो सिखावफोरनि आखाइनिफ्राय आसलथे आदै सोर खावमारदों नोंनि फैसाखौ सोर खावनो बै मोस्रोमजों आरो थिलुजोंनो खावदों आरो आंनिबा आदै मोस्रोममोना खावाखैलै नोंलाय मा मोनथिगौसि आंसो मोनथिगौ बिसोरो खावाखैबा सोर नोमफायाथ' खावदों आंनि फैसाखौ रावबोआनो हाबाखै जोंहानि न'आव बिसोरनि अनगा बिसोरसो दंबाय थायोमोन बिसोरनो आसल सिखावफोरा बिसोरनो नायबासो दङ आं बिसोरखौ बै बिबारियाबो मोनथिगौ बिसोरखौ खावदों होननानै फैसाखौ बिसोरो एसे खमना दोनदों आं मोनथिगौ है थाख्ला आदै मा बुंलाबायदों नोङो बेफोरखौ बिबारिया बिदि नङाथ' आं मोनथिगौ मा नङि जानला मानला बुंलाबायसो गावआनो अबावबा दोनना लादों खोना मोजाङै नागिरनो हाया नोङो आदै थै स्वाद नोंलाय मा मोनथिगौसि सिखावसो बिसोरो सिखाव ए आदै नोङो आंखौ सुवाद होनना बुंदों बुङाबालाय साला आंसो मोनथिगौ आंहा 10,000 मानि फैसा गोमादों खथक माथा गरम खथक टेनसन नोंसोरलाय मा खर' बुजि मोननो मानिथ' होमबा आदै मा बिबारिखौलाय मानोथ' बिदि बुंनांगौ नोंहालाय मा खि अरजादोंसि नोंखौ माबा बुंदों नामा आङो बिबारिखौसो बुंदों जेन आं गावखौसो मायबा बुंदों आरो जार रखम बाब्राब खादों बाब्राब गोनानो आङो मानोथ' मा दाय गैयिफोरखौनो बिदि मा दाय हमलाबायो जानला माला सिखाव हमलाबायो सिखाव नङिफोरखौबो दै स्वादफोर नोंसोरजों रायज्लायबाय थाबा बांसिनसो खर'आ गुदुं जागोलै आंनिया हिनजाव मुवा थाख्लाया साला आंनि सना बिबारिखौ बिदि बुंदोंना साला या जोबगासिनो जोना होनोसो लुबैदोंमोन आं हामानोथ' जोना होआसै जोहां जादोंमोनानो आङो जेन थेनै हमथाना थानायखायसो नङाबाथ' बियो दिनै गैखालामोन खुसियावनो थानो हालाहाय आं दिनै बाला बैनि बिबारिनि बिनानाव मोस्रोम फैगासिनो एसे रायज्लायनि र' बेजों मालाय दख'ना गानलायदोंहाय दिनै मोस्रोम नोङो औ लाफाथियाबो गानदों र' दिनै माबा दख'ना गाननो लुबैसोदों आंखौ दे गाननांगौ दे बिदिनो मालाबा ओमफ्राय मानसिखौसो समायासै दख'नाजों मानसिया जाबाय नोङो गोसोम ओमफ्राय दख'नाया जाबाय किउ कालारनि मानसियानो जोंख्लाबलायदो बाला गोसोमजों बुंनायखाय गाज्रि मोनदों नामा नोङो मोस्रोम आगै गाज्रि मोननाङा आगै आंबो नंगौखौसो बुंदों लायो नङा होमबा हा गोसोमखौ गोसोम बुङा बालाय गुफुरखौ गुफुर बुङा बालाय माथो बुंबावनो नङा होमबा मोस्रोम आगै औ लाफाथि आब' थार बाथ्राखौनो बुंमारदों दे नोङो मा बुंबावनो इसोरानो आंखौ गोसोमै दाना हरबायबा इसोरानो दाना हरदों माने नोङो मा साबोनजों दुगैयो जिखि जाया साबोनजों दुगैयो आङो माने जे साबोन मोनो बेजोंनो दुगैयो लाक्स साबोनजों दुगैग्रा खालाम नोङो लाक्स साबोनजों अब्लानिया गुफुर जालांगोन दे नोङो मानसिया मोनथिबाय दाउखायालाय अबावथ' दाउबो जानो हानोलै आब' दे थाथ' आब' थांसै आङो माखोबासो लाजि मोनसोदों लाजिनानै थांबाय रखरा
हा गोसोमखौ गोसोम बुङाबा गुफुरखौ गुफुर बुङाबा साइजखौ साइज बुङाबा साइज गैयैखौ साइज गैयै बुङाबा मा होनो मा खर'थ' बुंनांगौ दे थादो दे नोङो नानि माथो देरनो रोंथाराखै नोङो दाहालागि थाब थाब देर देरनो रोंथाराखै मानोबा फोजोंसारखौसो गोसोखांबाय थाबायहाय आङो आब'नियाव सोंनि र' लेटेस्ट दिना बेसांसो बैसो जाखो आब' आयौ नोङो सेन सानो थाङाखै आं नोंखौ सेन सानो थांनाय रोखोमसो मोनदोंमोन थांगोन र' दसे उनाव आयौ दसे उनावनो खोमसि जाबायानो माथो माला थांनो नागिरदों नोङो हे थांगोन र' दायो मोस्रोम आब'खौ लानानै थांगोन आङो फोजोंसाय गुमै ओमफ्राय लेटेस्ट आब'आ मोनहैबायना न'आव औ मोनहैबायनो मोजाङै मोनहैदों ना औ मोनहैदोंनो मोजाङै लेटेस्ट आब'आ जोंहानाव फैनानै मोजां मोनो खोना न' औ मोनो खोना बिबारि आब' लेटेस्ट आब'निया बेसांसो बैसो जाखोलै बिनिया 20 बोसोर जाबायनो मायो 20 बोसोर औ मानो नांगौ बिनि बैसोखौलाय नोंनो ओरैनो सोंबाय आरोलै माने बेखौ 20 बोसोर जानाय रोखोम नुमा 18, 17 बिदि जानाय रोखोम नुयो बेनिखायनो सेंग्रा सिख्लानि बैसोखौ सिनाय हाखायालै समान नुयो ओमफ्राय आंखौलाय बेसांसो बैसो जानाय रोखोम नुयो आब' आंखौ सेंग्रा रोखोम नुयो ना नुवा नुयो खोना न' नोंखौ सेंग्रा रोखोम नुगोन दे नोंखौ उन्दै गथ'थ' रोखोमसो नुयो नोङो माबा मानसियानो जौनो रोङाखै नोंखौ उन्दैथार नुयो नोंखौ दासो 10 बोसोर जानाय रोखोम नुयो नोंखौ दा सेंग्रा जानाय रोखोमसो नुनांगौमोन नोंखौ इसेबो सेंग्रा नङा नोंबोथ' 14 बोसोर मानि जाबाय मायो आंखौ दासो 10 बोसोर रोखोम नुयो आंखौ मानसिबो सेंग्रा रोखोम नुवा आरो आयौ दानिलाय माथो बुंखो आङो नुवाथ'र' गावगाया हायथाथा जौनो रोङाखै दाहालागै बिदिबालाय मा जाबावनोलै जौनायनि मायबा जानांसिगोन आङो कमप्लेन जानांसिगोन आङो टिभियावसो माथो दिन्थिसोयो कमप्लेन जाबा मानसिया जौवोनो कमप्लेनखौनो जानांसिगोन आङो एबार दाथ' कमप्लेन जानोबो आंहा फैसा गैयालै सेनखौनो सायनि र' बोथिया नाफोर नांनोबो हानाय ओरैनोबाबो एबार बोथिया ना जासोदो बोथिया ना फाननानै आंहा कमप्लेन जागोन दा कमप्लेनखौबा जायोना लोङो बेखौबो मोनथिया आङो जिखिजाया आङो बोथिया ना फाननानै कमप्लेन बायथारगोन ओमफ्राय जाथारगोन आं जौथारगोन आं थाब जौ नांगौलै थाब सेंग्रा